गाबोननि जि फाइनाल जे बे फाइनाल खेलाव जोङो गाहाय आलासि महरै लेंनानै लाबोदों जोङो आसामनि बा नर्थ इस्ट रिजननि जे साइनि डाइरेक्टर फर्मार डाइरेक्टर जे सुभाष बसुमतारी बिथाङा गाबोन फाइनाल खेलाव बियो गाहाय आलासि महरै जे बड'फा गेजेरारि मावथांखिनि बिनि मोनसे गाबोन जानो गोनां जे अंडर 13 जोलुर बादायलायनायनि जि हाबाफारि गाबोन जे 9 नभेम्बर गाबोन जानो गोनां जि फाइनाल बे फाइनाला चिरां जिल्ला आरो कार्बि आंलंनि गेजेराव जागोन दा बेहाय उदालगुरि जिल्लानि जि नलेबारि गेलेग्रा फोथाराव बे गाबोन जानो थांगासिनो दङ दा बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मिजिंथिदों गाबोननि खेला जाहाथे मोजाङै जागोन आरो उदालगुरि जिल्लानि जे मेलेमजिबि आरो सानसुमैफोर आरो गासिबो रायजो राजाफोरा गाबोन जे लैहोर लैहोर फैनानै बे अंडर 13 जे फुटबल बादायलायनायखौ जाहाथे मोजाङै नायनानै जे गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै जे गेलेहोनो हायो आरो बिथांमोनखौ जे मोनसे जे गेलेनायनि जे नोजोरजों जे बिथांमोनखौ उत्साह खालामनो हायो बा बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै गेलेनायाव मदद होयो आं बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे गाबोननि जि फाइनाल जे बे फाइनाल खेलाव जोङो गाहाय आलासि महरै लेंनानै लाबोदों जोङो आसामनि बा नर्थ इस्ट रिजननि जे साइनि डाइरेक्टर फर्मार डाइरेक्टर जे सुभाष बसुमतारी बिथाङा गाबोन फाइनाल खेलाव बियो गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया बिथाङाबो थागोन आरो लोगोसे बड'फानि जे मुसुखायाव मान बावनाय बे हाबाफारियाव जे आगुनि बारग' जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि प्रदीप कुमार दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन आरो जोंनि गासैबो बेहाय गाबोन जि नायनो होननानै जे रायजो राजाफोरा फैगोन जाहाथे गासैबो मोजाङै नायनो हायो आङो बेखौ मिजिंथिबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे गिबि खेबनि थाखाय जे बेखौ खेलखौ सालायदों आरो बे थांखियानो जाहैबाय जोंहा फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ लानानै जे बिथांमोननि जे केरियार बा एकाडेमिक लाइनाव जोङो बिसोरखौ लांनायनि जे प्रसेस बेयो जों सावरायबाय थादों आरो जेफोर जे गेलेगिरि बिथांमोना जे केरियारबो दानो हागोन आरो एकाडेमिकआव जे बिसोरखौ जोङो थिसननो हायोबा जे बिसोरनि एजुकेसन साइड आरो गेलेनायनि बिथिङाव जे मोननैबो फारनैथिंबो जे दावगाहोगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसे गभर्नमेन्टजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गभर्नमेन्टजों जे सावरायगासिनो दङ बिथांमोनखौ जे एकाडेमिक लाइनाव लांनो हायोबा जोंहा साबसिन जागोन जोंहा बेखौ मिजिंथिनाय दङ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे गेलेनायजों लोगोसे फरायनायाबो जे दावगानो हायो जों बेखौ मिजिंथिदों दा बेवहाय आङो जिल्ला एबसुनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा आरो सानसुमै मेलेमजिबि आरो गुबुन गुबुन दल संगठननि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरदों जे गाबोननि जि जानो गोनां फाइनाल फुटबल बादायलायनाय बेवहाय लैहोर लैहोर बयबो फैनानै फुटबल गेलेनायखौ नायफैयो आरो जोंनि इयुन जोलै फंबाय बिथांमोनखौ जाहाथे बयबो फैनानै उत्साह होफैयो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय जोङो जिल्ला एबसुनि जानानै बयखौबो जों खावलायहरदों आरो जोंनि हाबाफारिया 1 बाजिनिफ्राय हाबाफारिया जागायगोन हाबाफारि
माखासे हारिमु दिन्थिफुंनाय बे हाबाफारिया थागोन आरो बिनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय बे हाबाफारिया थागोन। दा बिनि उनाव बेवहाय बेखेवगिरि हिसाबै गाहाय आलासि महरै बेवहाय हांख्रायनाय जादों आरो गोबां आलासि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन। दा बेखाय आङो साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा साफ्रोमखौबो आं खावलायनो सानदों गाबोननि जोबथा फुटबल बादायलायनाय एबा फाइनाल गेमाव बयबो जाहाथे लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो जों जिल्ला एबसुखौ बयबो मददथि होफैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गेदेरथार मोनसे थांखि लानानै देग्लायनिफ्राय बे आन्डार 13 फुटबल बादायलायनाय होनायखौ जाहाथे बयबो लोब लोब फैनानै मददथि होफैगोन एबा जाफुंसार होफैगोन होननानै जोंनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।